everyone, welcome back to Dr. Pyra Lifestyle and Dr. Priyanka. आं सासे डेन्टिस्ट नोंथांमोना थाम्बनेलखौ नायनानै मिथिखाबाय जानो हागौ स' आङो मा खालामनो डक्टरफोरनि लाइफआ बिदिनोसै बिराद बिजि बाट बिजिनि गेजेरावहायबो आङो गासैखौबो थेंक इउ होननो सानदों फाइनालि जोङो फेमिलि डेन्टेल केयारा फाइनालि 1K फेमिलि जाबाय आरो बिनि थाखाय आं भेरि हेपि आरो गासैखौबो आङो थेंक इउ होनो सानदों जायफ्रा आंखौ साबस्क्राइब खालामदों जायफ्रा नायदों स' दिनैहाय 1K जानायनि थाखाय आङो मोनसे आंनि भिउसखौ मोनसे माने आंनि गोसोनि मोनसे खोथाखौ आं खोन्थानो सानदों नोंथांमोनजों शेयार खालामनो सानदों बेनो जाहैबाय कि आङो बे चेनेलखौहाय मानो स्टार्ट खालामा मा थांखिजों स्टार्ट खालामा बेखौ एसे खोन्थानो आङो नोंथांमोननो बे चेनेला जास्ट 5 monthsल' जादों आङो एप्रिलावहाय आङो स्टार्ट खालामदों ओमफ्राय दा बियो 5 months जाबाय बे चेनेला स' आङो बे चेनेलखौ स्टार्ट खालामनाया आङो एराउन्ड 3 बोसोर माने बोसोरथाम जानोसै आङो आंनि बे डेन्टेल क्लिनिकखौ सेटआप खालामनाया प्रेक्टिस खालामनाया आरो आंनि बे प्रेक्टिस खालामनायावहाय आङो गोबां बिदिनो पेशेन्टफोर मोननायावहाय आङो माने नटिस खालामदों जे जोंनि कमिउनिटि स्पेशली जोंनि बर'फोरनि गेजेरावहाय बिदिनो एसे गामि गोथौफोरनिफ्राय आंनावहाय फैयो बिसोरो माने खुगा ओमफ्राय हाथाइनि कन्डिशनफ्रा माने एकदम मोजां नङा माने बिसोरो माबोरै साफा लाखिनांगौ हाथाइनि प्रब्लेम्सफोरखौहाय माने बिराद खम मिथियो बिराद खम एवेरनेस जोंनि खुगानि हेल्थफोरखौ लानानैहाय आरो माखासे बांसिनानो मस्टलि खायसे गामि सिंनिफ्रावहाय ना डेन्टिस्टआ जे सोर हाथाइनिबो जे माने डक्टर्सफोर दङ बेफोरखौबो मिथियै बादिबो आङो पेशेन्ट आंनि प्रेक्टिसावहाय आङो लोगो मोनबाय स' बेफोर गासैखौबो नायनानैहाय आङो बिराद गोबाव टाइमनिफ्राय चेनेलखौ स्टार्ट खालामनो होननानै सानगासिनो दंखायोमोन जोंनि बर' रावावहाय ताकि माने बियो गोबां मानसिफोरनावहाय सहैनो हायो आरो एसेबाबो मिन्थियो एसेबाबो जोंनि गेजेरावहाय अरेल हेल्थ एवेरनेसा फैयो होननानैहाय स' बिदिनो समनि आंखालावहाय टाइम मेनेज जायैयावहाय आङो स्टार्ट खालामनो हायाखै सानबाबो बाट फाइनालि आङो 5 months बेक आङो पुरा स्टार्ट खालामबाय बाट आङो बिदिनो शर्ट टाइम एफा मोजां रेसपन्स एफा मोजां पजिटिभ माने फिडबेक मोनगोन होननानैहाय आङो सानाखैमोन बाट टुडे आइ एम भेरि हेपि बांसिन हेपि जे माने आंनि बे हार्डवर्क खालामनाय भिडिअ बानायनाय गासैबोफ्रा माने जे मानसिफ्रा नायदों आरो जुदि बे भिडिअखौ नायनानै एसेबाबो मानसिफ्रा एसेबाबो अवेर जानानैहाय एसेबाबो मिन्थिनानै जुदि माने हेल्पफुल जादोंबा आइ एम भेरि हेपि माने होमबा आंनि बे भिडिअ बानायनायफ्रा आइ फिल कि माने बियो साक्सेस जाबाय होननानैहाय स' आंखौ मेल्ला मानसिफ्रा कमेन्ट खालामहरदों आङो बानायगोन आङो भिडिअ होबाय थागोन बाट एसे लेट जाबाबो बिकज बिराद बिजि शेड्युल जायो बाट थेवबाबो आङो भिडिअखौ लाबोनो ट्राइ खालामबाय थागोन एन्ड नोंसिनि कुइसन कुवेरिसफोरखौहायबो आङो एन्सार खालामबाय थानो ट्राइ खालामगोन आरो होनखानाय बादि आङो 1K जाबा लाइभ फैगोन होननानैहाय आङो फैगोन लाइभ आं गासिबो नोंथांमोननि कुइसन्सफोरखौहाय फरायखादों नायदों गासैनिखौबो आं एन्सार होजोबगोन आरो बिदिनो कमन प्रब्लेम्सनि बारै आं भिडिअस बानायलांबाय थागोन जास्ट माने भिडिअसखौहाय नायलांबाय थादो आरो हाजासे माने शेयार खालामनानै हो आंनि मेइन थांखि मेइन पार्पसानो माने गोबां जोंनि गेजेरावहाय बे भिडिअसआ थांनांगौ बे इनफर्मेटिभ भिडिअसफ्रा थांनांगौ आरो मानसिफ्रा मिथिनांगौ जोंनि खुगानि अरेल हेल्थ एवेरनेस आरो बिनि इम्परटेन्सखौहाय मिथिनांगौ आंनि बे मेइन पार्पसा बेनो स' थेंक इउ वान्स अगेन थेंक इउ एभ्रिवान दोज हु हैव लव्ड एन्ड सपोर्टेड माय चेनेल कीप वाचिं माय भिडिअसखौ बिदिनो नायलांबाय थादो आरो इनफर्मेटिभ भिडिअस आङो लाबोबाय थागोन स' आङो एसेनोसै आङो गोख्रैनो आरो गोदान भिडिअ लाबोगोन नोंथांमोननि गेजेरावहाय आरो इनफर्मेटिभ भिडिअस जोंना हाथाइनि बारै मिथिनांगौ मेल्ला दङ स' आङो लासैनो गासिबो भिडिअसखौ होलांबाय थागोन एन्ड थेंक इउ स' माच स' एसेनोसै